हलुंका जतनो त्रिपुरा हास्तेनी बेबाक त्रिपुरा सरकनि थानी आईपीएफटी पार्टी कबकमुं जों जतनो साइमानो लाइथांनाय 27 जुलाई 2023 दिबरनि 11टा तामफ्रु निउ दिल्ली त्रिपुरासानि बेबाक जों जालनो तुयै पक सालायना बागै भारत सरकारनि स्वराष्ट्र दप्तर बाय आईपीएफटी पार्टी न पक सालायना बागै रिंजाखा भारत सरकारनि स्वराष्ट्र मंत्रकनि नॉर्थ ईस्ट रीजन एडवाइजर श्री ए मिश्र जी और कोकलाम पांडाव आईपीएफटी पार्टी नो न्यू दिल्ली नि बिनि ऑफिस रिंगमा बायनो जों आईपीएफटी पार्टी नि उंगै आईपीएफटी पार्टी नि प्रेसिडेंट प्रेम कुमार रियांग नि नेतृत्व हरकबा जों मालाय लेखा कोकलाम पांडाव लगे आईपीएफटी पार्टी नि प्रेसिडेंट प्रेम कुमार रियांग नो कारिगो और पांडाव मानजाखा वाइस प्रेसिडेंट कृष्णकांत जमातिया आईपीएफटी नि जनरल सेक्रेटारी आं स्वपन देवबर्मा आईपीएफटी नि एजीएस तथा ऑनरेबल मिनिस्टर हरंगोनां शुक्लाचरण नुवातिया सिनी आईपीएफटी पार्टी नि एडवोकेट हरंगोनां अशोक देवबर्मा जों आईपीएफटी पार्टी त्रिपुरासानि जों जालनो सकमलै त्रिपुरासानि पार्मानेंट सल्यूशन नि बागै जेहेतु होम मिनिस्ट्री भारत सरकार नि तरफ থেকে जोंनो पक सालायना बागै रिंजाखा बनि बागै त्रिपुरासानि पार्मानेंट सल्यूशन न खालायनानि बागै जों टीटीएडीसी एरिया न हाय न हाय आगिनि हाय टीटीएडीसी एरिया न खबै सिनि त्रिपुरालेंड दाबी बिमान जों एडवाइजर नॉर्थ ईस्ट रीजन स्वराष्ट्र मंत्रकनि थानी नांगौमा डकुमेंट सह मेमोरेंडम याफोरै लिखा एडवाइजर ए मिश्र जोंनो ताना 1 घंटा 30 मिनिट पक सालायना बागै जोंनो जरारिमानि बागै आईपीएफटी पार्टी नि तरफ থেকে सिने एडवाइजर नॉर्थ ईस्ट रीजन मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स गवर्नमेंट ऑफ इंडिया नो जों हामबाया पारो थियाबा सोशल मीडिया जों नुखा गोबांमा बरक एबा मीडिया चैनल दाबो वाना जागलाय तंलायो आं दिनै प्रेस मीट खालायनानै नांमानि कारनावनो जे गोबांमा बरक एबा मीडिया चैनल दाबो वाना जागि कक सालायै तंलायो जे दाबो बीजेपी आईपीएफटी नि सरकारनि हालत आईपीएफटी बाय बीजेपी नि हालत वो हालत दङ वो अवस्था दङ आईपीएफटी पार्टी सरकारो मादेमा दंया ने गोबांमा बर'रा कक सावै कक से चालायै वाना जागलाय तमारो सोशल मीडिया नुमानि बागै अ ककनो आं रिप्लाय दिनानि बागै साख्लायनानि बागै दिनै मूलत प्रेस मीट माखाय आं आईपीएफटी नि जनरल सेक्रेटारी पार्टी नि हिंगै आं सानारि मुसंगो आईपीएफटी त्रिपुरासानि मानथायनि बागै सरकारनि पावर न जदि लाथिरि हुइ नखना नाखै जों लाथिरि नङा त्रिपुरासानि सेंटिमेंट त्रिपुरासानि मानथायनि बागै जों कोनो दिन कोनो जागाव कोनो अवस्थाते जों कम्प्रोमाइज खालामला आबो दिनै आईपीएफटी नि स्टैंड तांनि आं सानोमोन जों आईपीएफटी पार्टी 2009 থেকে शुरू खालाय 2018 जरा कोनो पावर तंयावैनो जों मुभमेंट खालायफैखा जों जतनो साइमानो हाथाय खटर जे खटरमा मुभमेंट का 10 दिन नि ऊपर जे रास्ता रोको आबो किंतु जों पावर तंफ्रु खालायमानिया पावर तंयायनो जोंनि त्रिपुरासानि सुबामा बाय जों ओ रास्ता रोको खालायो सारा त्रिपुरासिनिया सारा भारतवर्ष तथा विश्व जों जोंनि त्रिपुरालेंड डिमांड नो जों सारा खिखलायदों काजे गोबांमा ताखौ ते बुकुब संनो आं कयनाय
অবহাই কক গোবাংমা যে নখরি তংমানি আবরনো কোনো তাওয়ানাদি তাंनि हिंखे जोंनो जों थांनि मालाय मानिया दिल्लीआव एडवाइजर नर्थ इस्ट रिजन भारत सरकारनि स्वराष्ट्र दप्तर जोंनो मालायनि बागै तिप्रासानि पकनो सानानि बागै जोंनो रिंमानि बागै जों थांगौ एके सरकार साबो भारत सरकार साबो बीजेपी नि नेतृत्वे एनडीए सरकार ताबो भारत सरकारनो चालुबाय दङ आईपीएफटी एनडीए नि नेशनल डेमोक्रेटिक एलायंस नि कायसा गुरुत्वपूर्ण इम्पोर्टेंट कायसा एलाय पार्टनर बीजेपी नेतृत्व सरकार भारत सरकार बीजेपी सरकार जोंनो तिप्रासानि हामक्रायनि बागै तामो डिमांड टं कक सालायनो बागै रिंगौ बीजेपी सरकार बैसिनि सम्पर्क नष्ट जानायनि मानबा এই সব উল্টা পাল্টা চিন্তা ভাবনা যে খাইনাय नरक आपै कक सायाव इसा सिरिं सिरिं दंजादो जों 70-75 बছर रंगै तिप्रासानि मुभमेन्ट नुखा जिनि गोबांमा अभिज्ञता अंखा अर साथाय खालायो तिप्रालेनि मुभमेन्ट खालायनायनि बिसिं जत्तनि सिला अभिज्ञता आईपीएफटिनि दंगौ काजै जों साइमानो जे सेकाय फानो जों 2023 नि बिसिङाव जिनि तिप्रासानि मानथाय सक्ताय जे मानसा तामोरि भारत सरकार जों 23 नि बिसिङाव 2023 नि बिसिङाव कार्यान्वयन बागै जोंनि चिन्तायाव दङ भारत सरकार बीजेपी बाय परिचालित सरकार बीजेपी सरकारनो जोंनो रिंगौ आजे आजागा कोनो कन्फ्यूजन ननिख्रुइ बीजेपी पार्टीनो जों उल्टा हामबाय याफारो जों आईपीएफटी पार्टी जे जोंनो जोंनि तिप्रासानि दुख खस्थनो बुजिबै जोंनो जोंनि डिमांड सम्पर्के आलोचना खालायै जोंनो किछु ना किछु रिनानि बागै ताबो जे साइतो बिथांमोन मने बागै बीजेपी नेतृत्वे एनडीए सरकारनो जों आईपीएफटी नि तरफ থেকে पाइपलाया हामबाय याफा ताबो बुजिलायनो नांगोन आईपीएफटी पार्टी जोंनि तिप्रासानि प्रब्लेम्सनो समाधान खालायनो बागै 2023 नि बिसिङावनो जोंनो जोंनि दाबि रिना बागै जों जुरालो बागै कक सालाय मेमोरेन्डाम जों साबमिट खालायदों काजै 2023 नि बिसि जोंनि तिप्रासानि बागै हिस्टोरिकेल एबा लाइ बुमांनि मानो बनि बागैनो काजै बेबा तिप्रासानो जों कय आईपीएफटी पार्टी तरफ থেকে কোনো গুজব पार्टी হনে वालायलायाव 2023 जरा অন্তত इसा सिरिं सिरिंके तंलाय जाथों जोंनि बीजेपी आईपीएफटी नि जे सरकारनि सम्पर्क तुयै मुंसा तावानादे बीजेपी केंद्रीय सरकार से जोंनो रिंगै दङ तिप्रासानि जे समाधान समस्यानो समाधान खालामनायनि बागै जों आईपीएफटी तिप्रा मथा बीजेपी हिनै कोनो वालायलायाव दाबो जोंनि तिप्रासानि समाधान आरो बीजेपी सरकारनो नाय दङ दाबो काजै जों बीजेपी बायबो जों कोनो वालायनानै कक्रै तिप्रा मथा बबावनि ग्रेटार तिप्रालेण्ड दै साबमिट खालायखा बरनोबो हामबाय जोंनिथ' जों 2009 नि सेमिसन जोंनि मुभमेन्ट तिप्रालेण्ड दै सावैनो फायो सावैबो दङ बै गोबांमा कत किछु कक सिलचाव ताबो नरक साइमांबायखा जे कक सिलचावै कोनो पार्टीनो कासना थांखे शुधु आ पार्टीनि सेमि खतेंगला आबो तिप्रासानि बो खतेंनाय बनि बागै आं कयनाय ताबुकनि जे सिनि जे फर्मुला आबो आईपीएफटी साइसुं फर्मुलाया जों बेबागै जारा हास्ते सामनाय दं जों वानसुग्लायनो दाबो फर्मुला खोथा सनांका औ बुझते एके दाबो सोंनामु सोंगानो तामु फर्मुला जिना फर्मुला का स्मार्ट फर्मुला आ फर्मुला नि रंग आ फर्मुला नि याफां बुसुक रम नङे जिनि शत्रु रंनि थाने आबुनि जवाब रेनानि मतन कोनो किछु तंला जों जिनि मानथायना माननानि बागै जे फर्मुला ते आगुबि दङ
o formula no success khlainya bagi ke baso একেবারে সুংপ্রেগি কারিনা রক্ষেস্তা টানাদি রক্ষণ ততরা সেবই সুংপানো সুংসাগলা যতক্ষণ না পর্যন্ত টিপ্রাসানি দাবি মাইয়া সাক जों दाबो ताई कोनो कक सागला कारण टिप्रासानि बागै टिप्रासानि बिसिङावबो शत्रु दङ टिप्रासानि फाटारावबो शत्रु दङ जों सिनि फर्मुला शत्रुनो सायमानि दारिग्ला बुबाग्राबो मेसेज लिखा बुबाग्रानोबो हामबाय যারা बुबाग्रानि ककनो बुबाग्रानो हामजानाय बरबो बुबाग्रानि ककनो नारनांथुम दिनै आं आइपिएफटिनि पक्ष থেকে জেনারেল সেক্রেটারি आं मनर मिथानि जत्त टिप्रासान थानि कयमु नारनाय 2023 सिंजरा অন্তত 2-3 मास जतने सिरिं दंगुइ उइतु नारगदि जों सिनि बिमाननो भारत सरकारनि बिसिंतै जों कारिनानि बागै सेस्था नाय दङ अ ककनो सानानि बागैनो आं दिनै प्रेस मिटनि बिसिंतै मेडियानि बिसिंतै